मरिगाव जिल्लानि बियाबफोर जायफोर आनसलिकफोर दंमोन बि बियाबफोरखौ जोङो माने फुल प्लेजआव कमिटिफोरखौ जौगायाखैमोन बेवहा किसुमान बिबानगिरि होनानै जोंफोर माने सिगांनिफ्राय दैदेनबोदोंमोन दा जोंफोरा नायनो थांदों बेबादिबा जोंहा एसे आफाद सालायनायाव असुबिदा थायो बेनिखायनो दिनै मरिगाव जिल्लानि गेरुवा बियाब गुथा गामि बिएलटि वेलफेयार ससाइटिनि अफिसावहा दिनै जों गेरुवा आनसलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि माने गोदान माने पूर्ण पर्यायाव आरो आबुं महरै दिनै गेरुवा बियाबनि आफादखौ दानाय जाबाय बेयाव जों जायखिनि बिबानगिरिखौ जोबोर सायख'बाय बिथांमोना सिगांनो जोंनि लोगो थाफाना मावखाबाय थानाय बिथांमोना गोख्रों आरो जों आसाफारिजों जों लाहारिया माने मरिगाव जिल्लानि जितु बे गेरुवा बियाब बे बियाबनि सालायगिरिफोरा बिथांमोना मोजाङै जोंनि बे खौसेथि बर' सुबुं आफादनि आनसलिक आफादखौ मोजां दैदेनलांगोन बेखौ आसाफारिया दिनै दानाय जाबाय आरो जोंनि गेरुवा बियाबखौ दिनै बिथांमोनखौबो गोदानै दानाय जाबाय गोदानखौ सिफायनाय जाबाय गोजाम बदिफोरा नोंथाङा दा एसे फोरमायनाय बायदिब्ला एसेबां जेरैबायदि माने एक्टिभ जानांगौ बेबायदि एक्टिभ नङामोन नोंथांमोना गावसोरा बिथांमोनखौ लोब्बा लाखिनानै गासै सम माने जेनेबा नांगौ समबा लिंहरबाय थानो गोनां जायोमोन बेनि बेलायाव दायो नोंथांमोना गोदानहै दाबाय बे गोदान दाजानाय बिबानगिरिफोरनिफ्राय बेसेबां आसा खालामो नोंथांमोना सिगांनि बायदि गावसोर माने खस्थ' खालामालासेनो बिथांमोना नोंथांमोनखौ थोंजों माने जगाजग खालामगोन होनना बेसेबां आसा खालामो नोंथाङा बेनो आं बुंखादों सिगांनो जे जों गेरुवा बियाबहा जेसेखिनि माने बिबानगिरिफोरखौ जोबोर माने माबायो टेम्परारि माने पूर्ण पर्यायाव दायाखैमोन आरो बिथांमोनखौ बिबानाव माने लोगोआव लानानै जों माने माखासे खामानि दामानिखौ मावबोदोंमोन दा बिदि पूर्ण पर्यायाव दायिखाय जोंफोरा एसे माने खामानि मावनायाव माने असुबिदा जादोंमोन आरो जगाजगआव एसे असुबिदा जायो बेनिखायनो दिनै जों पूर्ण पर्यायाव दाबाय आरो जायफोरखौ जोंफोर लानानै दिनै कमिटिखौ गठन खालामनाय जाबाय दानाय जाबाय बिथांमोनखौ मावनो हानाय मानसिखौनो जों रायजो राजाया बासिना होदों आसा खालामो बिथांमोननि दाराय जोंहा माने जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद मरिगाव जिल्लाखौ मोजां गोख्रों माने माबानो हागोन आरो नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइव निउज 24 बड' इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों।